जोंनि हारिनि गिदिर गोलाव मेलेमजिबि बुद्धिजिबि सुबुंफ्रानो बेफोरबायदि गाज्रि भाषाफोरजों सोंखारिलायालाबानो मोजां रावजों सावरायलायोबा मोजां जागौ नामा? नोंथांमोनहा आं सोरनि बाथ्राखौ बुंदों थाम्बनेलाव नुनानै बुजिखाबाय जानो हागौ। नंगौ, आं रुंगुल बर' बिथांनि बाथ्रा बुंदों। बिथाङा जेरैहाय कास्टमखौ एसे बांद्राय गाज्रि भाषाजों बाथ्रा बुंहरदों। एक्सुअलि बेबायदि भाषाखौ बिसोरबायदि बुद्धिजिबि मेलेमजिबि आरो समाजनि खामानि मावग्रा मानसिफ्रा बारा बुंनो समाया। बेनिखायनो बिथांमोन बायदिया जुदि बेफोरबायदि गाज्रि भाषाफोरजों बांद्राय सोंखारिलायनानै बाथ्रा बुंहरलायबाय थायोब्ला जोंनि इयुन जोलै, जोंनि लाइमोन उन्दै गथ'फोरखौ माबायदि गियान फोरोंलांगोन बा समाजखौ माबायदि फोसाबलांगोन। बेनि थाखायनो आं रुंगुल बिथांनि बाथ्राखौ आं सानदों बिथाङा बेफोरबायदि बाथ्रा बुङालाबानो एसे मोजां रावजों रायलायहरोबा साबसिन जागौ होननानै। हेलौ लोगोफोर, वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल जसना ब्रह्म क्रिएशन। लोगोफोर, नोंथांमोनहा थाम्बनेलाव नुनानै बुजिखाबाय जानांगौ आं दिनै मानि सायाव सावरायनो नागिरदों। आं दिनै सावरायगोन जोंनि नेता, बर' नेता, जोंनि बर' दैदेनगिरिफोरनि सायाव। बेनिफ्राय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि आन्दलन सालायजेननाय खोथाखौ आं दिनैसो सावरायगोन। जोंनि बर' नेताफोरनि खोथाखौनो आं एसे बुंग्रोनोसै। जोंनि बर' नेताफोरखौ सानफ्रोमबो गावजों गाव नांलायलायनाय अरलायलायनायल' नुगासिनो। मोनसे पार्टिया मोनसे पार्टिखौ बुंगोन बिसिनि माबायाव जेबो मावनो हायाखै, जेबो खामानि जायाखै, आरो बै पार्टिया बै गुबुन मोनसे पार्टिखौ बुंगोन बे पार्टिया एसेबां बोसोर रायजो खुंबाबो जेबो खालामनो हायाखै। माने गावजों गाव नांलायलायनाय। बेनिफ्राय जों रायजो राजा पाब्लिकफ्रा सोरजों जानो गोदावलाबायबाय। माने सोरजों थाफानानै मावबा मोजां जागोन, सोरजों थाफानानै मावोब्ला उन्नति जागोन, बेखौ जेबो साननोनो हाला, बुजिनोनो हायि बायदि जाहैबाय। नाथाय जोंनि बर' लिडारफ्रा बांसिनै जों नुनो मोनो हारिनि खोथाखौ सानालाबानो, हारि हादोरनि खोथाखौ सानालाबानो बांसिनै गादिनि थाखाय आरो थाखा फैसानि थाखायसो खिथु खारफासिननायखौ जों दा नुनो मोनबाय। बबेबा पार्टिया मोजाङानो माव बा गाज्रियानो माव, खिन्थु जाय पार्टिजों थाफानानै गाव गावहा मुलाम्फा बांसिन जागोन, जाय पार्टिजों थाफाना खामानि मावोब्ला गावनि उदैया बुंगोन, गावनि गादिया बासायगोन, बैबायदिखौल' नायनानै जोंनि बर' नेताफोरखौ बांसिन खामानि मावनाय नुयोसै। बै समाव जाम्बा जाम्बि, गामिनि जाम्बा जाम्बि रोङै मानसिफ्रा जै बर' हारिनि जै होननानै एबसु लंलिब होननानै होसिख्रावफादोंमोन। आरो बैसोरबायदि मानसिनि थाखायसो दिनैनि बे न'साया लुजानो हादोंमोन। दिनै जोंनि बर'नि न'साया लुजानो हादोंमोन। सोरबा थैलांदोंमोन, सोरबा थांलांदोंमोन। बैफोर खोथाखौ बावनानै दिनै जोंनि बर' दैदेनगिरिफ्रा गासिबो गाव गावनि उदैनि थाखाय आरो गाव गावनि गादिनि थाखायल' खामानि मावनायखौ जों नुनो मोनोसै। बै समाव जों सानोमोन माने जोंनि बर' हारिफ्रा सोरबा MLA, MP, मन्थ्रिफोर जानो हायोब्ला हयथ' जोंहा गांनाय उखैनाय जेबो थानाय नंला, जेबो दुखु खस्थ' थानाय नंला। जों बर'नि थाखाय गासिबो बर'आ गासिबो सुबिदा मोनजोबसिगोन, बर'आ जेबो दुखु खस्थ' होननायानो थानाय नंला होननानै जों सानोमोन। नाथाय जोंनि दिनैनि बर' नेताफ्रा, बर' लिडारफ्रा बै समाव आन्दलन खालामनाय जोंनि बर' हारिनि रायजो राजा आइ आफा जाम्बा जाम्बिनि खस्थ' खालामनाय बैफोर खोथाखौ बावगारनानै दिनै थगायजोबनो हमबाय। माने बै समाव आं दा मोनसे खोथा बिराद गोसोखाङो आरो मोनसे उन्दै समाव मोनसे हिन्दी परिखा होदोंमोन। बेहाय मोनसे हामले चलेंगे होननाय मोनसे खन्थाइ फरायनो मोनदोंमोन आङो। बेनिफ्राय बे हामले चलेंगे होननाय खन्थाइया पलिटिक्स नेताजों रिजायनानै लिरनाय आरोखि। माने पलिटिक्स नेता जेरै बै स्टेसनफ्राव खुलि थाया होमबा, जेनेबा माबा थायोना, थफ्ला थिखांनानै थफ्लाखौ रुजुननानै हैनानै फैसा एसे लाग्रा। बेनिफ्राय बैसोरो मा खालामो,
हामले चेलेंगे होननानै नों खाथियाव फैनानै हामले चेलेंगे होननानै बुंसै आरो नोंनि थफ्लाखौ आं लांगोन होननानै। ओमफ्राय दाना जेब्ला बिसोरनो थफ्लाखौ हरनानै गोजाननिफ्राय गोजान जाबोयो थफ्ला बिगुमाया, अब्लाना बिसोरो सुबिदा लानानै खारखोमानोसै आरो थफ्लाखौ लानानै। दा थिग बेबायदिनो जोंनि बर' नेताफोरखौबो आं बेबायदिनो मोनो आरो जेरैहाय बर' रायजो राजाफोरखौ गोदो इसेबां होसिख्राव होबाय, इसेबां आन्दलन खालामहोबाय, नाथाय दा बिसोरखौ थगायजोबनानै गावस्रा थाखा फैसानि थाखाय एबा गाज्रिनि थाखाय ओरै बारलाय ओरै बारलाय ओरै बारलाय ओरै बारलाय बारलायलायगासिनो थायो। दानिया आं बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सोमावसारजेननायनि बाथ्राखौ आं प्रेक्टिकेलि जा मोनबोदों, आंनि मेगनजों जा नुबोदों, बेखौ आङो एसे सावरायनोसै। 1986 अब्ला आं क्लास 5आव फरायजेनदोंमोन, एडमिसन लाजेनदोंमोन थारमाने। बे बोसोराव 1986आव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जोंनि रौतायाव जानाय माबा एबसुनि कनफारेन्सआव, जोंनि रौतायाव जानाय एबसुनि कनफारेन्सआव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि महरै सायख'जादोंमोन आरो रबिराम ब्रह्म, बिथाङा आंनिनो बिदा असे, बिथाङा सेक्रेटारि महरै सायख'जादोंमोन। बिनि उनाव बिथांमोनहा बै बोसोरनिफ्रायनो आलादा न'खर हादोर सोरजिनायनि आन्दलनखौ जागायजेनदोंमोन। बिथांमोनहा दाब दाब जायगायाव बर' गामिफ्राव मिथिं दावथिं खुङै खुङै बुजायहैयोमोन जे जोंनि बर'फ्रा गासैबो खौसे जानानै सरकारनाव रायजो दाबिनांसिगौ, आलादा न'खर हादोर सोरजिनो थाखाय जों सोमावसारनांसिगौ। बेफोर बाथ्राखौ बुङै बुङै खौसेथियाव लाबोनो हादोंमोन। आरो बै समाव जोंनि बर' रायजो राजाफ्रा गासैबो जाम्बा जाम्बियानो जा, बे समाव सोलोंथाइयाबो खममोन, अ आ रोङै ABCD रोङै बिथांमोनहानो गासैबो बोराय बेन्थ' गथ' गथाय गासैबो माबायाव जोंनि आलादा न'खर हादोर सोमावसारनायनि जांख्रिथायनायाव गासैबो बारसोमजोबदोंमोन। बेवहाय थैनो थांनोबो गियामोन। गामि गामि पुलिस एबसुफोरखौ जायफोर माने आन्दलन खालामदों, रायजो दाबिदों, बै गामिफ्राव पुलिसफ्रा बर'फोरखौ हमो, लाबोयो, बुफैयो थानायाव, हिनजावफोरखौबो बुयो आरो सुबिदा मोनबा जिनाहारि खालामनानै गारबोयो। बे रोखोम गोबां अयथासार, न' बां बुख्रुबबोनाय, बर' एबसु गामिफ्राव न' बां बुख्रुबबोयो। सिगाङाव पुलिसफ्रा हरावसो हमनो थाङोमोन, बेनिफ्राय खोमसिनि खाबु लानानै सोरबाया खारखोमायो आरो सोरबाया बिदिनो पुलिसखौ आक्रमन खालामनोबो सेस्था खालामो। बेनिफ्राय बिसोरो सानावसो बर'फोरखौ हमनानै लायनो थांग्रा जादों। बेनिफ्राय हौवाफ्रा थानो हाला खारजोबसै। बेनिफ्राय हिनजावफोरखौ नोंसिनि हौवाफ्रा बहा थांदों होननानै हिनजावफोरखौ बुनोसै, सुबिदा मोनबा जिनाहारिबो खालामसै। आरो आंबो बुजानो मोनदों। जेब्ला पुलिस हाबदोंमोन अब्ला हौवाफ्राथ' गासिबो खारजोब्बाय। बेनिफ्राय बिदिनो जों मिथियोमोन बबेबा जायगायाव जिनाहारि खालामनानै थाङो। बेखौ मिथिनानै जों न'खरब्रै न'खरबा बा 6-7 न'खरजों जों हिनजावफ्रा जमा जमा जानानै थायोमोन। बेनिफ्राय जोंखौ माने पुलिसफ्रा बुदों, मादैखौबो बुदों, आंखौबो बुदों। बेनिफ्राय बेबायदिनो बिराद अयथासार खालामजानो मोन्दों आरो जोङो। दा बेफोर खोथाखौ गोसोखाङोबा दानि नैबे थासारियाव जोंनि बर'नि नेताफ्रा गावजों गाव अरलायलायबाय थानाय बायदिसिनाखौ नुनानै जों बिराद दुखु मोनो। बे सोमावसारनायावनो गोबां बर' सुबुङा गावथारजादों, बुथारजालांदों। अब्लाबो आन्दलनखौ फासयाखै, बिदिनो आन्दलनखौ गोरानिफ्राय गोरा खालामलांसिनबाय थादों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ। जेब्ला बिसोरो मिथिं दावथिं खालामनानै जोंनाव फैयोमोन, सम सम जोंनाव थाफैयो। क'क्राझारनि गिदिर लिडारफोर SK बैसोमुतियारि, माने सानसुमा खुंगुर, बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म, बेनिफ्राय आइजाक बसुमतारी नामा होननाय गसाइगावनि, बिथांमोनखौ आं उरुप गोरामोन, बिथांमोनखौ जोंनि न'आव फैबाय थानायखौ आं नुदोंमोन। बेनिफ्राय अब्ला आं उन्दै, आं क्लास 5आव फरायनाय उन्दैमोन। बिथांमोनहा मा रायलायो जोंनियाव फैनायाव, बेखौ आं खाथियाव जनानै खोनासंबाय थायोमोन। बेनिफ्राय बिथांमोनहा रायलायोमोन उमुक मासनिफ्राय उमुक मासाव आन्दलना आरोबाव गोरानिफ्राय गोरा जालांसिगोन, उमुक मासाव 1000 घन्टिया बन्द'खौ होसिगोन, फोसावसिगोन। बेफोरबायदि रायलायनायखौ आङो खाथियावनो जनानै आं खोनासंबाय थायोमोन। बेनिफ्राय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बिदिनो जोंनाव फैनानैनो माने
दाब दाब जायगायाव मिटिं खालामो, जोंनाव फैयो, बेनिफ्राय खाथि खालायाव जोंनिफ्रायनो मिटिं दावथिं खुंहैयो। बेनिफ्राय मालाबा आं उन्दैमोन, ओंखाम ओंख्रि संनो रोङामोन आङो, जोंनि आइ आबौ बाजैमोनहा सङोमोन। बेनिफ्राय आरो गामिनि मानसिफ्राबो गोबां सहाय खालामनो फैयोमोन जोंहानाव ओंखाम ओंख्रि संनाय, आलासिनो साहा फुदुंनायफ्राव। बेनिफ्राय आङो उन्दै नालाय आं खामानि मावनो रोङामोन। बेनिफ्राय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ आंखौ बुङोमोन, आंखौ जारौ होनोमोन आरो, जारौ नैबे गस्लाखौ सुनाय, आंहा दा गेरुवा बाजाराव मिटिं दंथारोलै, रानथारनांगोन दानो सुनानै लामनानै दोनहरदो, आं दा गानलांथारनांगोन मिटिङाव होननानै बुङोमोन। बेनिफ्राय आंथ' उन्दैमोन, रोंबाङामोन आं सुनो। ओमफ्राय अब्लाबो आङो सिग्लि सिख्ला स्राब साबुन होनानै सुलाबायनानै फोराननानै होयोमोन आरो। बै समनि एबसुनि दैदेनगिरिफ्रा, माने बै समनि जेरैहाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांखौबो साख्रि मोनखानायखौनो गारदों होननानै आं मिथियो। बेनिफ्राय आंनि बिदायाबो रबिराम ब्रह्मआबो बे समाव उदालगुरि कलेजाव लेक्सारारखामोन। बेनिफ्राय बियो लेक्सारारबो मावो, प्लास एबसुनि मिटिं दावथिङावबो गिदिङो, बेनि बांसिन गिदिङो, मिटिं दावथिङाव बिथाङा बांसिन गिदिङोमोन। बेनिफ्राय बियो लास्टाव साख्रिखौ गारदों आरो बड'फायाबो साख्रिखौ गारदों। सानैबो माने मोनखानाय साख्रिखौ गारनानै बिथांमोनहा हारि आरो हादोरनि थाखाय सोमावसारदोंमोन। बेनिफ्राय एबसुआ सोमावसारनायखौ हाजार पुलिस आर्मिनि अयथासार मोनदोंब्लाबो, आसाम पुलिसनि अयथासार मोनदोंब्लाबो सोमावसारनायखौ फासयाखै, दोनथ'वाखै। बेनिफ्राय थाङै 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 आन्दलनखौ गोरानिफ्राय गोरा, गोरानिफ्राय गोरा खालामलांसिनबाय थानानै लास्टाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ देहाया गावहा बेमार, केन्सार बेमारजों नाख्रेबजाबाय, असुस्थ' जाबाय। जेब्ला गावखौ बिथाङा मिथिखाबाय गाव बासायनाय नंला, थानाय नंला बे मुलुगाव, बेनिफ्राय बिथाङा, आंनि मिथिनायाव बिथाङा माने एस.के. बैसुमुतियारी, माने सानसुमा खुंगुर बैसुमुतियारीखौ गावनि प्रेसिडेन्ट, गाव थैयोब्ला, गाव थैखांनायनि उनाव प्रेसिडेन्ट बिबानखौ बेनो होनांगौ होननानै बुंलांबाय। बिनि उनाव बे बुंलांनाय बायदियैनो एस.के. बैसुमुतियारीनो बिबानखौ होनाय जाबाय। बेनिफ्राय बिथाङा माखासे सम आन्दलनखौ सालायनानै उनावहाय 1993 आव अब्ला आङो क'क्राझार कलेजाव फरायहैबाय। बे समाव BSc एकर्ड, माने बड'लेण्ड अट'नमास काउन्सिल एकर्ड खालामबाय। बेनिफ्राय जेब्ला बिथांमोनहा एकर्ड खालामनानै क'क्राझार कलेज फिल्डआव माबाजों फैदोंमोन, हेलिकप्टारजों फैदोंमोन, अब्ला आं कलेज फिल्डआव माने गोबां बर' रायजो राजाया थुबुरै जनानै दं, थुबुरै माने नेनानै दंमोन बिथांमोन फैनायखौ। बिथांमोना हेलिकप्टारजों फैदों आरो कलेज फिल्डआव हेलिकप्टार बाफैनानै अब्ला आङो स्टेजावनो बाजैजों जफानानै दङमोन। बेनिफ्राय बेनो जोंनि पलिटिक्सनि सुरुवात। माने BSc एकर्डनि उनाव बिथाङा डाइरेक्ट जोंनि BScनि बिथाङा डाइरेक्ट चिफ जाबाय। बिनिफ्राय रबिराम ब्रह्म आरो गोबां दैदेनगिरिफ्रा EM, सोरबा डिपुटि चिफ, सोरबा EM जाजोब्बाय। बेनिफ्राय बेनो जोंनि राजखान्थिनि, जोंनि पलिटिक्सनि सुरुवात। नोंथांमोना साननो हागौ बे हिन्जावा गावखौल' बिराद नलेज गोनां, बिराद खोथा मिथिग्रा बायदि बाथ्रा बुंहरथारदों होननानै, नाथाय आङो बेफोर खोथाफोरखौ भिडिअ खालामनानै होनाया बेनो, जाहाथे बैफोर खोथाफोरखौ आंनि न'खरनि गोबां रायजो राजाया नङाब्लाबो, बर' रायजो राजाया नङाब्लाबो, आंनि फिसानि फिसा, फिसौ फिसौ गासैबो आंनि उन जोलैफ्रा जाहाथे बेफोर खोथाखौ मिथियो, बिनि थाखाय आं दा भिडिअ खालामनानै हगारनानै होदों। आरो माखासे खोथा दंबावो, आं आरोबाव होबावगोन भिडिअ खालामनानै। आं गोबां मानसिखौनो, माने आंल' नङा, जोंनि गोबां हारिया, जोंनि हारियानो गासैबो होनजायो, गासैबो जोंनि बर' हारिफ्रानो सोरनि लाइफआव माबायदि घटना जाबोदोंमोन बेखौ गाव गावबागावसो मिन्थिगौ। बेनिफ्राय आं बयखौबो सोरखौबा जोंनि जायफोर माने एक्टिभ सोमावसारबोनाय, जायफोर माने आन्दलनाव एबसुनिफ्राय लानानै भट जाजासिम खामानि मावबोनाय, बिथांमोनखौ आं बुंबाय थादों, नोंथांमोनहाबो नोंसिनि लाइफआव जा
सोमावसारनाय समाव जा जा घटना जादोंमोन बेफोरखौ नोंथांमोनहाबो लिरै लिरै दोनलां, जाहाथे बेफोरो जोंनि बर' हारिनि थाखाय मोनसे मोनसे जारिमिन जानानै थालाङो आरो जोंनि इयुन जोलैफ्रा जाहाथे बेफोरखौ नुनानै गासिबो गोरलैयैनो बुजिनो हायो। बेनिफ्राय आंहा गोबां दंबावो, गोबां आंनि मेगनाव नुनाय, आंजों लोगोसे जानाय घटनाफोर गोबां दंबावो। आं बेखौ मोनफा मोनफा भिडिअ खालामनानै आं होगोन आरो बेयो गोबां रायजो राजाफ्रा नायनो मोजां मोनाब्ला दानाय अरजाया, जेबो नङा। नाथाय आं बेखौ जारिमिन, जेनेबा आंनि न'खर बा आंनि न'खरनि इयुन जोलैफोरनि थाखायनो आं हगारनानै गालांगोन, जाहाथे बिथांमोनहा जाहाथे आंनि न'खरनि इयुन जोलैफ्रा गोरलैयैनो बेफोर भिडिअखौ नुयोब्ला बेबायदि जादोंमोन, जोंनि बर' हारियाव बेबायदि आन्दलन जादोंमोन, बेबायदि पुलिस होसोदोंमोन, बेबायदि न' बां बुख्रेबलांदोंमोन, बेफोर खोथाखौ आंनि न'खरनि आंनि इयुन जोलैफ्रा जाहाथे गोरलैयैनो बुजिनो हायो। बेनिफ्राय आंहा गोबां दंबावो भिडिअ हगारनो गोनां, भिडिअ खालामनानै बेफोर खोथाखौ खिन्थानो गोनां। बेनिफ्राय जेब्ला बड'लेण्डनि नैथि मुंख्लं, बड'लेण्डनि सेकेन्ड मुंख्लं कबिराम आरो अलिन्द्र जेब्ला गावथार जादोंमोन, बै दिनखालिबो राजा लामा जथेनायाव आंबो दंफायोमोन आंबो दंफायोमोन। बेनिफ्राय मा मा घटना जादोंमोन आरो बोरै बिथांमोनखौ माबोरै गावथारदोंमोन बेखौ आं मोनसे भिडिअ लानानै फैगोन। नोंथांमोनहा नेनानै थादो। अब्ला आंनि बुंनायाव माबाफोर गोरोन्थि जायोबा निमाहा हो। गोजोन्थों, खुलुमबाय।